खुलुमबाय नै दिनै भिडिअ लाबोलायबाय आङो पकरा बानायनायनि बे जाबाय नेरसिं बिलाइखौ देनानै बानायगोन बे जाबाय खिफि बेन्दों बेखौ बनायना जाबा गोथाव मोनजायो आरो केलसियामनि थाखायबो मोजांनो ओंखायनो जोंहा सम सम बनायना जाबाय थायो ओंखायनो दिनै भिडिअ बिदिनो होनोसै आरो बे नेरसिं बिलाइ आरो खिफि बेन्दों आरो सामब्राम आरि होनानै दिनै पकरि बनायनोसै नोंथांमोना नायलांबाय था बेखौ सायनानै सुनानै लाबाय दायो बेखौ देगोन देनानैसो बानायगोन बेसन होगोन आटा होगोन बेखौ देनानै बानायगोन नै बे खिफि बेन्दों बेखौ सुखाना लाबाय दायो देनोसै दायो देबाय आङो देना लानोसै हाइजेंफोरबो हाखाना लाबाय नै देखांबाय नै देखांना मोजां लगायना लानोसै सामब्राम हाइजें फानलु दायो नै देखांबाय दायो लगायदों सामब्राम होदों फानलु होदों आरो नेरसिं बिलाइ होदों आरो बे खिफि बेन्दों होदों मोजां लगायना लाबाय बे सामब्रामखौ गुन्दै खालामनांगौ जायो आटा होनोसै आरो बेसन बेसन होबासो गोथाव जायो सामब्रामा माबाया पकरिया दायो नाखांबाय नानानै लाबाय नै बनायनोसै दायो नाखांबाय नै दायो थावखौ होसिगोन रिफाइनजों सावगोन पकरिया रिफाइनजोंसो मोजां जायो नै दायो थावा दुंबाय होनोसै दुंबाय थावानो जाबाय खांनोसै पकरिया जाबाय नै लोगोफोरनोसोरबो नायनानै मोजां बनायना जा रोंखाबाबो मालाबा नायनांगौ जायो बावगारो
खनसे मोनबाय खामबावबाय आरो दा खनसे होबावनोसै नै गोथाव मोनामखादो दायो मोनबावबाय जाखांबाय दायो मोनबाय पकरिया जाबाय दायो बनायखांबाय नै पकरिखौ दायो जानाय नायनोसै आङो बेसेबां गोथाव जादों गोथावानो जादों नोरसिं बिलाइ आरो माबा होदों जे खिफि बेन्दों होदों बिदि बनायना जाबा मोजां आरो केलसियामफोरनि थाखाय मोजां जायो लोगोफोर नायनानै बनायनानै जा नायखांबाय आरो उननि भिडिअ बेलेग बेलेग नुलांगोन नोंथांमोना अननानै नायलांबाय था आरो मोजां मोनोबा नायनानै लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो उननि भिडिअ बेलेग बेलेग नुलांबाय थागोन दिनै भिडिअ एसेनोसै